निज्लानि जेंनायाथ' बुहुद गोबाङानो दङ। दा नै माइ गायनायनि बोथोर दासिमबो दै गैयिनि थाखायनो माइखौ गायनो मोनाखै। जोंनि दुब्लिफ्रा ओरैबायदि रानजोबनानै दं, हाद्रि खुलायनाय राननानै दं। दा ओरै अखानि बोथोरावब्लाबो अखायाबो दाबो माने नांगौ बायदि हानाय जायाखै। दा बेनि थाखायनो जोंनि गायनाय फुनायनि थाखाय जेंनाया जोबोद दुखुनांथाव आरो। जोंनि बे स्लुइस गेटआवथ' नैबे फुराना थाखानाय स्लुइस गेटआ माने बै दरजा जे दङ, बे दरजाया माने कमप्लिट जायाखै। माने सिंथिं दैया गलाङो, माने थेब्लाबो माने गलांबाय थायो। माने बै आबाद फोथाराव जे दै लांनो बिथिं माने मोजाङै थाङा आरो दैया। लोगोसे दिनै नोंथांमोना बे दैनि खर'आव थांदों, मा जेंना दं, मा जेंना नुदों? दिनै माने गासैबो रायजोखौ लानानै भुटान बर्डार दादगारि एरियानि सोनाबथिं थानाय बुहुर निज्लायाव रायजोखौ लानानै थांदोंमोन। माने दै खम जानायनि थाखाय माने ओजोंहाय माने मोननै राननाय जादों, खावसुम दैसा, साम' दैसा। माने जोंनि निज्लाजों फैनाय दैया माने बिसिनिथिंजाय माने गासिबो थांजोबो आरो। माने जोंनि बै लेभेला माने निज्लाजों फैनाय लेभेला माने गोजौ जायो नालाय, जेब्ला दैया फिसा जायो अब्ला खावसुम दैसा, साम' दैसाथिं माने गासिबो दैया थांजोबो आरो। दा बेखौ थेनोनो जों रायजोफोरखौ लानानै थांनाय जादोंमोन बुहुर निज्ला दैयाव। इरिगेसन डिपार्टमेन्टआव जों थांबाय थायो, माने दायथ'खौनो बारा मोजाङै लानाय जाया। बङाइगाव डिभिजनावबो जों थांखांबाय, थांनानै खोन्थाहैबाय जोंनि स्लुइस गेटआ बिदि बिदि जेंना दं, दरजाया मोजां जायाखै, रल नांगौ, राबार सिल नांगौ, माने बेफोरखौ खोन्थाहैयो। ओमफ्राय दाख्लि बङाइगाव डिभिजन इरिगेसन अफिसनिफ्राय माने 10 लाखनि खामानि मावफैदों। बेयाव माने जास्ट रं होबाय, ओमफ्राय बे गेटनि साहाथिं माने पिचिं बल्डार 20 मिटारसो जागोन, बेखौल' मावनानै थांबाय आरो। दा माने नांगौ बायदि सिस्टेमेटिकेलि माने कमप्लिट जायाखै आरो बान्दोआ। नोंथांमोना जुदि गमामायै थारैनो देग्लायनि बे माइ आबाद, दैज्लां बोथोरनि माइ आबाद गायनो मोनाबा नोंथांमोननि संसार जानाया माबायदि थासारि जागोन? जुदि जोंनि रायजोफ्रा माने माइ आबादखौ जुदि मावनो मोनाब्ला माने समाजाव जोंहा बुहुद गुबुन गुबुन रोखोमनि प्रब्लेमफोर सफैनो हागौ। जेरै सिखाव दाखायत, सोरबाया उफाय गैया खावनानै जानो गोनां जागोन। बेफोरबायदि आंखाल जायोब्ला माने रावबो माने मोजां खामानि मावा। बेफोरबायदि माने जेंनाया जोंनि ओनसोलाव सफैनो हागौ आरो। दा बेखौ आं माने बुंबाय थानो गोसो जायो, माने 10 बोसोर सिगांनिफ्रायनो। माने जों 10 बोसोर सिगां माने जेब्ला उन्दैमोन, माने बे निज्ला स्लुइस गेटनि साहा थानाय बे देवस्रि ब्रिजनिफ्राय अखाया आलादा हायोमोन, जेब्ला बै समाव दंफाङा बुरजा दंमोन। दा दंफां लाइफां माने डिफरेस्टेसन खालामनायनि थाखायनो माने जेब्ला माने समखौ लानानै अखा फैयोमोन, बे अखाया दा माने एकदम भुटान हाजोआव हायो आरो। दा बेयावबो माने नांगौ बायदि अखा सफैला आरो, हाला। माने बे दंफां लाइफां दानफायजोब्बाय, बेफोरनि थाखायनो दा जोंनि ओनसोलाव माने जेंना सफैबाय आरो। जों बेखौ माने गासिबो नुनो मोनो आरो बेखौ।